गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं मेघालयआ शिलंआव गिबिसिन रायजोआरि मुलुगसोलोंसालि गायसनसिगोन। मेघालय रायजोनि गिबि मन्थ्रि कनराड के सांमाया फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला 50 बोसोर गोलाव सम नेथाबनानै थानायनि उनाव गमामायैनो मेघालय रायजोआ गिबिसिनै गावनि रायजोआरि मुलुगसोलोंसालिखौ गायसननो थाखाय साखाफारा जाबाय। गिबि मन्थ्रिया रोखायै फोरमायथिबावदों दि मुलुगसोलोंसालिनि इनिशियेल केम्पास एबा मावख'खौ मेघालयनि राजथावनि शिलंआवनो गायसननाय जागोन। गोजोनथाव खौरां आरिमु आयदा एबा आर्टस स्ट्रिमनि 11 थाखोनि फरा बिजाबखौ 2 आगस्ट एबा मैया तामुलपुराव बेखेवनाय जाबाय। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों नाजानायाव बे बोसोरनिफ्रायनो आरिमु आयदायाव बर' बिजोंजों फरायनो थाखाय खाबु मोनसिगोन। बर' फरायसाफोरा तामुलपुर जौसिन फरायसालियाव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों आबुङै बर' रावजों लिरनाय फराफारि बिजाबखौ बेखेवनाय जाबाय। आरिमु एबा आर्टस स्ट्रिमनि स्टेटिस्टिक्स फर इक'नमिक, पलिटिकेल थियरि, इनभाइरनमेन्टेल इडुकेसन, लजिक एन्ड फिलसफि, इन्डियान कनस्टिटिउसन, इडुकेसन, इन्ट्रडक्टरि माइक्र' इक'नमिक्स, थेम इन वर्ल्ड हिस्टरि, फाउन्डेसन अफ फिजिकेल जिअ'ग्राफि, इन्डियान फिजिकेल इनभाइरनमेन्ट बायदि बिजाबफोरखौ आबुङै बर' रावजों बर' रावनि बिजाब महरै बेखेवनाय जाबाय। बेबादि मोनसे गिदिर खामानिया जाफुंसारनाया थारैनो बर' हारिनि सुबुंफोर आरो बर' फरायसाफोरनि थाखाय बियो मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', सेकेन्डारि इडुकेसन आसामनि आखान्थि बिथोनगिरि अनुरुपा चौधुरी, बिटिसि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां आलासिफोरनि नुजाथिनायाव 11 थाखोनि फराफारि बिजाबखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायो दि बिटिआर ओनसोलाव गासै गं 50 फरायसालिफोरखौ गोजौ गेजेरारि फरायसालि महरै थिसनबाय, जेराव बर' बिजोंजों सोलोंथाइ होनाय जासिगोन आरो बैफोर फरायसालिफोराव गोदानै पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरखौ फैबाय थानाय समाव थिसननो हागोन होननानै मिजिंथिदों। फैगौ 5 आगस्ट खालारनिफ्राय जानो गोनां एसिया हादरमानि गोजामसिन दुरान्ड काप जोलुर बादायलायनाया बिटिआरनि क'क्राझाराव जानो थांगासिनो। बे बादायलायनायाव बड'लेण्डनि जानानै बड'लेण्ड एफसिआबो बादायलायनो खाबु मोननाया जोबोद गोग्गाथाव। दुरान्ड काप 2023 आव बड'लेण्ड एफसिनि जानानै बाहागो लानो नागिरनाय गेलेगिरिफोरनि मुंफोरा फारियै टिमथि नार्जारि, अर्जुन मार्डि, जिज्ञास डेका, खोमदोन ब्रह्म, कर्नेलियास पुडाइत, मुसुखा नार्जारि, दिनार नार्जारि, निक'डिस नार्जारि, जसेफ माय'वा, आलालेआइ, मनेस्वर मुसाहारि, बिरखां दैमारि, दिदोम हाज'वारि, आनिसि इसेजना सेलेस्टाइन, नबिन राभा, थुलुंगा ब्रह्म, नितजाम बिनान सिंह, ध्रुबाराज ब्रह्म, गानेफ अनसुमाना ख्रमा, अजन्त राभा, जय आइदु, दानसोरां बसुमतारि, सितु नार्जारि, इराग्दाव खाख्लारि, जासारि एमबेन्दा, राकेश प्रधान, रिंखां दैमारि, साग्लोमसार दैमारि आरो उइलियाम अपुकु आसेदु। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव कंग्रेस दोलोआ मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायनि सायाव गोख्रों खुद्रिसारदों। देबिटला ब्लक आरो महामाया ब्लक कंग्रेस दोलोआ खौसेयै खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो परबतजरा आइ कंग्रेस दोलोनि ब्लक आफादगिरि मानान शेखआ महामाया जौगाखां मावख'आव सौहैनानै मावख'गिरिनि आखायाव मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायनि सायाव गोसोखां बिलाइ गथायो। बे हाबाफारिनि गेजेरजों कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिया मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायखौ लानानै रायजोनि गिबि मन्थ्रिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां कलकातानि नेताजी स्टेडियामाव खुंजानाय स्निथि इन्टारनेशनेल काराटे डु बादायलायनायाव चिरां जिल्ला शिशिनकाई चित'रिय' काराटे डु एस'सिएशननिफ्राय सा 11 गेलेगिरिफोरा देरहासार जानो हादों। गुबुन फारसेथिं चिरां जिल्ला शिशिनकाई चित'रिय' काराटे डु एस'सिएशननि कच बिरदाव ब्रह्मआ फोरमायथिदों दि
चिरां जिल्लानिफ्राय गासै सा 11 गेलेगिरिफोरा गासै सना, सिलभार, ब्रन्ज मेडेल देरहानो हादों, जायनि गेजेरजों गेलेगिरिफोरा गुबुन गुबुन बिफानाव साख्रि लानायनि लामा दं। आरोबाव फैगौ समाव गेलेबावनानै रायजोनि आरो ओनसोलनि मुं खालामनो हायो। बेनि थाखाय रायजो सरकारनिफ्राय मदद मोननो थाखाय खावलायदों कच बिरदाव ब्रह्मआ। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ फेसबुकआव गाज्रि पस्ट होनायनि थाखाय तामुलपुर जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएल दोलोनिफ्राय तामुलपुर पुलिस थानायाव गसर थिसननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 30 जुलाइखालि जोहोलाव सोमला बसुमतारीनि उदखारि सानजों लोब्बा लाखिनानै थै दान होनाय फट'खौ लानानै 14 नं देबोरगाव दतमा फेसबुक पेजआव प्रमद बर' बिथांनि फट'खौ इडिट खालामनानै आरआइपि इउपिपिएल आरो आरआइपि एबसु लिरनानै पस्ट होनायनि थाखाय तामुलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोजों लोगोसे लाइमोन गांखं हान्जाया तामुलपुर पुलिस थानायाव मानहानि केस थिसननाय जायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।